Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव डिजिटेल आपडेट YouTube चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय बे समावहाय दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे स्कलारशिप स्किम लानानै फैदों दा जोङो बेनि A to Z डिटेल्स सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा जीवन प्रेरणा स्किम होननाय मोनसे स्कलारशिप लन्च खालामदों जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि दा बे जीवन प्रेरणा स्किमाहाय मा स्किम नोंथांमोना माबायदि एलिजिबिलिटी क्राइटेरिया एडुकेशनल क्वालिफिकेशनाहाय बे स्कलारशिपखौहाय मोननो हागोन दा नोंथांमोना बिनि सोमोन्दै गासै डिटेल्स मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां लोगोफोर आंनिफ्राय मोनसे खावलायहरनाय गासैनिसिमबो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबलायबानो जाबाय दै लोगोफोर मानोना नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय फिउचारावबो बेबायदिनो इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हागोन दानिया फैदो लोगोफोर जोंहा जीवन प्रेरणा स्किम स्कलारशिपनि A to Z डिटेल्सखौ जों सावरायनि दा बे जीवन प्रेरणा स्किमनि जोहैहाय नोंथांमोना जायफोरा 2024 निफ्राय 25 दासिमावहाय जायफोरा ग्रेजुवेट माने डिग्री पास खालामबाय जादों बे स्किमा नोंथांमोननि थाखाय दै लोगोफोर जायफोर स्टुडेन्टसफोरा फरायसा फरायसुलिफोराहाय 2024 बोसोरनिफ्राय 2025 बोसोराव दासिमाव नोंथांमोना ग्रेजुवेट डिग्री पास जाबाय नोंथांमोननो बे स्किमखौहाय जीवन प्रेरणा स्किमखौहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाहाय लन्च खालामना होदों दै लोगोफोर बेखौहाय डिक्लेयार होखाबाय बिथाङा लन्च खालामखाबाय थाबैनो बिथाङा बे नोंथांमोननि स्कलारशिप स्किमखौहाय बिथाङाहाय होसिगोन दा बेवहाय नोंथांमोना जब सार्च सापर्टनि थाखाय नोंथांमोना मान्थलि 2500 नोंथांमोना मोननो हागोननो बे जीवन प्रेरणा स्कलारशिप स्किमनि गेजेरजोंहाय बिनिफ्राय नोंथांमोना वान टाइम रिसार्च स्कलार्स नोंथांमोना मोननो हागोननो 20,000 बिनिफ्राय बेवहाय बुंबावदों बिथाङा स्पेशली एबल स्कलार्स बिनि थाखाय नोंथांमोना मा 40,000 बेवहाय मोननो हागोननो दा नोंथांमोना बुजिबाय लोगोफोर दा बे जीवन प्रेरणा स्किमखौहाय मालानिफ्राय लन्च खालामगोन बेवहाय रोखायै होखादों बिथाङा डिक्लेयार बेवहाय नटिसआवहाय लिरना होखादों नै फ्रम जुन 1 फैबाय थानाय नैबे मे मासआ जोबखांनायनि उनाव 5 जुननिफ्रायनो बे स्कलारशिप स्किमखौहाय बिथाङा लन्च खालामना होसिगोन बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरहा फरायसा फरायसुलिफोर 2024 निफ्राय 25 बोसोरावहाय पास जादोंमोन नोंथांनि थाखाय बे जोबोद मोजां खौरां बे नोंथांनि थाखाय गोबां सुबिदा दा नोंथांमोना मान्थलि नोंथांमोना एसेब्लाबो रेहाय मोनसिगोन लोगोफोर दा नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ लेटेस्ट खालामनानै लाबोनाय जाबाय लोगोफोर दानिया फैदो लोगोफोर नोंथांमोना बे माखासे भिडिअ क्लिप्सखौहाय नायलांदो बिथां चिफ मिनिस्टाराहाय मा बाथ्रा बुंलांखो बे जीवन प्रेरणा स्कलारशिप स्किमनि सायावहाय नोंथांमोना बेखौहाय नायलांनो जाबाय लोगोफोर আজি আমি এটা ডাঙৰ স্কিম এটা এনাউন্স কৰিছো মুখ্যমন্ত্ৰী জীवन প্ৰেৰণা আঁচনি এই আঁচনিৰ অধীনত 1 জুনৰ পৰা আবেদনৰ প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ হ'ব 2024-25 চনত গ্ৰেজুৱেশ্যন পাছ কৰা প্ৰতি গৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এবছৰৰ বাবে 2,500 টকা মাহেকী তেওঁলোকে লাভ কৰিব যাতে ইন্টাৰভিউ আদি তেওঁলোকে এপিয়াৰ হ'ব পাৰে মুখ্যমন্ত্ৰী জীवन প্ৰেৰণা এই আঁচনিখন আজি কেবিনেটে অনুমোদন জনাইছে 1 তাৰিখৰ পৰা এই আঁচনিখনৰ আবেদনৰ প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ হ'ব 1 জুনৰ পৰা আৰু এই আঁচনিখনৰ সুবিধা লবৰ কাৰণে গ্ৰেজুৱেট ষ্টুডেণ্টজন ব্যক্তিগত বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰী হ'ব নোৱাৰিব অকল চৰকাৰী বা ৰাজহুৱা বিশ্ববিদ্যালয়ৰে ছাত্ৰ ছাত্ৰী হ'ব লাগিব ৰাজহুৱা শব্দটো আমি এই কাৰণে উল্লেখ কৰিছো যে দুই এখন আমাৰ অসমত প্ৰাইভেট ইউনিভাৰ্চিটি আছে তেওঁলোক ঠিক ফিজৰ দৰে নহয় সামাজিক সংস্থাই চলাইছে তেওঁলোকক আমি এই আঁচনিখনৰ সুবিধা দিম এই আঁচনিখনৰ লগতে ইউনিভাৰ্চিটিত যিসকলে ৰিচাৰ্চ কৰি আছে
সেই ৰিচাৰ্চ কৰা ষ্টুডেণ্ট সকলকো আমি জীৱন প্ৰেৰণা স্কিম আমি আগবঢ়াম তেওঁলোককো আমি এই আঁচনিখনৰ জৰিয়তে এটা এককালীন সাহায্য আমি আগবঢ়াম আৰু দিব্যাংগ ৰিচাৰ্চ কৰা সকলক আমি নৰ্মেল ৰিচাৰ্চ স্কলাৰতকৈ আমি দুগুণ আগবঢ়াম ৰিচাৰ্চ স্কলাৰ সকলক 20,000 টকা আৰু দিব্যাংগ ৰিচাৰ্চ স্কলাৰ সকলক আমি 40,000 টকা আগবঢ়াম আমি আজি কেবিনেটত লোৱা গুৰুত্বপূৰ্ণ সিদ্ধান্তসমূহৰ ভিতৰত এইখিনি মূলতঃ আছিলে আৰু এটা আমি দূৰদৰ্শীভাৱে ভাৰত চৰকাৰে যোৱা কেইদিনমান আগতে আসাম এটা ইলেক্ট্ৰনিক কম্পোনেন্ট মেনুফেকচাৰিং স্কিম এটা ঘোষণা কৰিছে য'ৰ পৰা নেকি কেমেৰাৰ লাইট কেমেৰা ভিডিঅ' কেমেৰাৰ পাৰ্টছ এইবিলাক ইলেক্ট্ৰনিক সামগ্ৰীবিলাক প্ৰস্তুত হ'ব টু কমপ্লিমেণ্ট দেট স্কিম ভাৰত চৰকাৰে যিটো স্কিম লৈছে তাৰ লগত এডিশ্যনেল ইনচেন্টিভ দি পেলাই আজি আমি আসাম ইলেক্ট্ৰনিক্স কম্পোনেন্ট মেনুফেকচাৰিং টপ আপ স্কিম টপ আপ মানে ভাৰত চৰকাৰে যি ইনচেন্টিভ দিছে তাতে আমি টপ আপ কৰিছো এই আঁচনিখনো বা এই প্ৰস্তাৱটো আজি কেবিনেটে অনুমোদন জনাইছে दा नोंथांमोना खोनाबाय दा बे जीवन प्रेरणा स्कलारशिप स्किमखौहाय मा होनदों बिथाङाहाय 5 जुननिफ्राय लन्च खालामगोन बेनिफ्राय 2022निफ्राय 25 बोसोराव जायफ्रा ग्रेजुवेट पास जाबाय बिथांमोननो बे स्कलारशिप स्किमखौहाय बिथाङा होगोन होननानै बिथाङा पर्टेलनि गेजेरजोंहाय बिथाङा डिक्लेयार होखाबाय दा बेनोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर दा जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्टबाव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार